गिबियावनो बयखौबो आंनि जेडि बड' ब्लग इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। दायो आङो दङ आंनिनो मोनसे कक'आ फुलि जावैनाय जायगायाव। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो बे कक'आ फुलिखौ मा खालामनो नागिरदों। बाहाय माखासे कक'आ जावैनानै दोननाय जादों। बाहाय दा गायजानाय जाबाय फुलिया। दा बेखौनो आङो नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। नोंथांमोना नायलांदो, नायलांबानो जाबाय। बेनो जाहैबाय कक'आ चक्लेटनि बिफां। दा नै कक'आ बिफाङा बेनो नै बिराद मोजां मोजां जाबाय नै फुलिया। दा एबाराव गायजाजोबसिगोन बियो। दा बाहाय बेबायदि दङ नै फुलिया। दा आङो नैबे कक'आ फुलिखौ मा खालामनो नागिरदों होननानै बुङोब्ला, थारमाने आङो बे कक'आ फुलिखौ माखासे फानहरनांसिगोन। बेखायनो नोंथांमोना सोरबाफोर जुदि कक'आ गायनोबा आङो कन्टेक्ट नाम्बार होगोन, बाहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। बाहाय कक'आ फुलिया नै बिदि जानानै दङ, माने बेबायदि दङ आरो। दा नोंथांमोना जुदि जोंनि खाथि खालानि सोरबा आमटेका खैलामैला निसिमा ओनसोलनि सोरबा नायगिरि नोंथांमोना नायदोंबा, बाहाय नैबे कक'आ फुलिखौ जुदि नांगौबा आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जागोन। दा बारा दाम लानाय नङा, आङो एसे खमावबाबो हरनाय जागोन। कक'आ फुलिया बेनो नै। दा नै बिराद मोजां नै बिफाङा गोम गोमखानै, ओमफ्राय नै बिलाइआबो थाजाथार नै। नोंथांमोना नांगौबा थाब कन्टेक्ट खालामदो। थाब कन्टेक्ट खालामबानो जाबाय नै। नोंथांमोना थाब लांफैबानो मोनगोन। बेबायदि नै बिफाङा। दा नै बिराद गिदिर गिदिर नै बेबोथ' नै गिदिरानोखा बेबो नै थाजानो। बिराद मोजां जाखादों आरो जावैनाया। बेबायदि नै प्लास्टिकआव बिदि जावैदों नै। दा बेखौ लांनानै डाइरेक्ट गायहैनांगौल' नै। दा नोंथांमोनाथ' नुबाय, आङो नोंथांमोननो दिन्थिबाय आंनि कक'आ फुलि जावैनायखौ। दा सोरबाफोर बायोब्ला कमेन्ट खालामहरदो। नोंथांमोना कमेन्ट खालामदो। बे बागान नुनाया जाहैबाय जोंहानिनो बागान नै। बाहाय गय बागान आरोना, गय। आरो नै बाहाय गय फिसा फिसा जावैनायबो दं नै। गय जावैनाया बेबायदि प्लास्टिकजों जावैनाय बियो। माने प्लास्टिकनि माबायाव जावैग्रायावहाय जावैनाय जादों बेखौ। बिदि जावैबा गया बिराद मोजां जायो। नोंथांमोनाबो बिदि जावैनो हागोन। दा बेबायदि आरो। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो लोगोफोरनो शेयार खालामलाय आरो लाइक खालामना होबानो जाबाय। गोजोननाय थाबाय। थेंक इउ।